मासरुमाव दै होदों। सप्ता खनसेनि उनाव मोनजागोन। फुरा फिदिं फिदिं दै होबाय नै। बिराद बुरजा दङ होनांगौआ। फिसा फिसा बेरबाय नै। सिरिसे जाखांबाय नैबे सेकेन्ड टाइमनि बेरबावगासिनो। बान्दा कफि लाबोदोंमोनलां ओमफ्राय टमेट' लाबोदां लकेल। टमेट'जों संदो अमाखौ। फिसा फिसा दं। मुगानिसो लुना होदों दाख्लै। सासायाव बेजोंबा बिराद आखाइ रुमायो। गेजेर गेजेर लुना होना सारिय'फाले बोहैलांनायनि। मगा गिसिदों बे मग मोजांखौ लानांगौ। बे गाहायावबो नांहैखायो होमबाना एसे मगा मोजां दंमोन बेखौ। सोर सोर जानांगौ आदार होद' लोगोफोर। सप्ता खनसेनि उनाव मोनजागोन। फिसा फिसा दङ नैबेलाय। मेरला दङ फिसा फिसा देरहांगासिनो नै। नैबेलाय जेराव मेराव दंलाजोबो नै। बेयाव ओरैबो दङ। दै होगासिनो फुरा। सोरबाफोर बेखार थादोंबा बेबायदि मावलाबायनानै थाखा खामायनो हायो लोगोफोर। बांद्राय खस्थ' गैया। जायगाया एसे गुसेबद्राय जादों खाथि खाथि होनानै। ओरै माबाबो दंबावो एम्फौबो दंबावो बे सिङाव एम्फौबो लादों नैबे सिङाव।
प्लास्टिकबो गारनानै बेरदों माथो बिसोरो दासो फैजोबदों हां मोना मोना जादोंमोन नोंथां फिसा मालाय मावनाय मालायफ्रा भिडिअ बानायगासिनो आंहा मालाया ओरै खस्थ' दै होगासिनो आंहा आजादि भिडिअ लाइभ होगासिनो मोनामबायलै बोरैबा जिगाब सेवनायनो जिगाब गेसाव मोनामबाय होनदां मैखुना खाथि खाथिद्राय खादों जायगाखौनो थौलाखौ मानसियानो हाबजाया एसे गोजान जाबावगौ फाक फाक जाबावगौमोन एसे नायदो नै लोगोफोर नायद' मैखुना नै मेरला दङ नै फिसा फिसा सोर सोर जानो अर्डारल' हरदो सप्ता खनसेनि उनाव लाइभआव होना होबाय आं दिनै नै सोरबा सोरबा दस्रानि साननानै बिसास खालामामोन दिनै लाइभआव देखायबाय आं लोगोफोर नायदो एबाराव आंनि नंगौना नङा आंनि न'नि नंगौना नङा मैखुना थाखा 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 गुदियावबो दङ गाहायथाराव दङ नै
गोरलै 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 इउटुबाव बारा नायलालै दाना मानसिफ्रा फेसबुकसो नायो सोरांबानो सान हर उन्दुला मानसिफ्रा फेसबुकनि फाग्ला फाग्लि जाजोब्बाय बयबो जानायबो जायो भिडिअ माबा माबि हगारबानो फैसा मोनजायो नालाय नुनानै मोसादलाबायनानै मोदोम सोमोरलाबायनानै भिडिअ खालामना हगारबानो मोनजायो जानला मोनला मोनजाया बेबो नियम दङ फेसबुक कम्पानिनिफ्राय नियम मथे फालिनांगौ जाहैयो भिडिअ हगारनायफ्राबो मालायनि भिडिअखौ खावनानै हगारनो मोना गावनि खुद जानांगौ मालायनि खावनानै हगारबा नों फुरा उल्थां फाल्थां इदिट खालामनो रोंनांगोन आरो जाय मानसिनिखौ भिडिअखौ खावदों बे मानसिया स्ट्राइक हरबाथाय सेस नोंना थैबाय बे माबाया एकाउन्टआ बिदि जायो गारि सौददलाबायनानै थै लिलाला हगारनो मोना गाज्रि भाषा हगारनो मोना नाबो मोनजासिगौमोन फेसबुकनिफ्राय उल्था जादों फैसा मालायखौ फोरोंनानै अफ अन खालामफ्लांबाय उमुगाव थां होननानै फोरोंहरबाय अनलाइनाव नायैनो फोरोंहरनाया गावनिखौ अफ खालामफ्लांना लाबाय सेस गैला जिर' जाफिनजोब्बाय नङाबा आंनाबो जाहैजोबसिगौमोन दाहला आराम मान्थलि मोनजाबाय थासिगौमोन आं
मोनबाय ओंख्रिया टमेट'जों अमा बेदरजों संबाय दिनै बेलाय बेदरा दै गुदुंजों रुनानै आराम सुबाय आरोना बिराद सक सुबाय ओमफ्राय नै टमेट' दुन्दिया सामब्राम गोजा फुरा रेडि अमाजों टमेट'जों जानोसै दिनै मैखुना 1.5 केजि खाबाय 1.5 केजि माने सिगां बेरनाय बियो 0.5 केजिफोर दङ एसे बारा होना होबाय फानलु गैया बेखौनो होदो बेलेग दंथ' दा लाबोदो ओमफ्राय नोंखौनो होनदां होदो फानलुआ दा लाबोगोनब्रा नोंबो लाबोनो हायो आंबो लाबोनो हायो दसथा मैखुन दङ एसे लांफैगोन हालायबो नुखाबाय दा मैखुन आबादखौ माबायदि मावो बांद्राय खस्थ' गैया र' जानोबा सोरनो बेसेबां नांगौ 7 खनसेनि उनाव मोनजागोन